मोजाङै माथो सिंनि गां गोरलैयानो खाराखै जाखो बेलाय हाथायजों बुंसिजों आइखेन नोगोद साइज खदालसिन नुयो माथो नोंखौ बोरैबा एंगेलजों नायबा आदसा एन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर गिबियावनो गोसो गैयाबाबो नैबे दारि फुस्लिमनायजों दारि लावहांहां जानायजों नोंथांमोनखौ स्राय बरायहरनाय जाबाय आरो ना ओमफ्रायहाय दिनैनि भिडिअआहाय मारै जागोन आंबो बारा मोजां मिथिया ज' नोंथांमोना नायनानै इन्टारेस्टेड मोनोब्ला लागाव आंना बे सालाया गिदिंनाय लासै मोनोबा गाव सिबना होबानो जाबाय कमेन्टफ्रा लिरसिबना होबानो जाबाय आरो ना होमबा चलो मारा फाग्लानि माबा एन्जर सावनाया बिदि जाबाय फाग्ला थफि गाननानै नों एन्जर सावनो सुयैनो आं माखौ हाजिदावला फैगोन बिसोरलाय ओमफ्राय सावस्रोद बावस्रोद गथ'फोरब्रा बिसोरलाय फाग्ला सेस गैला जाजाला बे खामथाबजोब्बाय आथिंबो आइया मा बिगिनि मोनलाबायखो गथ'फ्रालाय बेनाथ' फाग्ला जमरा जारा माबा मानसिखौ आइखौ मा साइस नुखो खदाल फाग्ला गावखौ खोब साइस फाग्लाखौ मेब्ला सिखारिरि एकदम जमरा जा हाबाब माखौ मिनिनो खहाबबायखो होमबा फाग्ला अरा साव अबे नोमा खिथु माबायाव सावबाय थाखो ओरै साव दाउखो एथ' मोजां बन होना होबाय आङो एन्जर सावनाय अबे गावनालाय आंसोलाय फाग्ला जानायावबा बेखौनो देनजारलै बिसोरो बिबुबो गारा खिबो गारा नैबेखौ नायब्लानो खुनु हारा हादि गारै नुखाय फाग्लाखौ एन्जरनि खि गायनो नामा नोङो फाग्ला गोजा मोजां सावब्रा दे मोजां लायनायखौ मोजां जानांगौ जाम्बा बायदि बिदि खेलनानै जानो ना मोननायखाय बे गोजाया अराव सावथार फाग्ला गन्थं गोलोमलायबाय मानसिया नायलायनो फाग्लाखौ जारेम देवानि नुखायो ब्र मा नायगासिनो नोंलाय नैलै माबा मा होनोमोनलाय फैसा सफैनायखौ एसे नायलाबायदों नैलै आं नोंनो माबा बुस्थु लाबोदों मा बुस्थु जालायखोब्रा फाग्ला ग्रलंवेल लागा ओमफ्राय मा बुस्थु बिलाय बुस्थुआनोथ' माबा बुस्थुआ मेन्सर कम्पानिनि आरो ना मेन्सरनि ओमफ्राय बे बुस्थुआनो जाहैबाय जेरावहाय फान्थावा गुसुंना नों फानला बायनो हागोनलै मानसिफोरनो फानला बाय फैसा खामायनो हायो मेनला नंगौ लायस्लाय लांगोनलै आंहा फानला बाय दाना नुवाखै फान्थावा गुसुंनि बै हाबा जाखानाय हिनजावफ्रानो बांगाल हौवाफोरजों खारफालांनाय ओंब्रा नाय बे बुस्थुआ आरोना ओमफ्राय प्रसेसआलाय मा आंनि फेमिलिफोरनि एसे बुजायना हरदो खोमालै नायलाबायदों बुजायनोसै बेखौ ओरैजाय खुलिबादो ओमफ्राय ओरै गबायनि ओमफ्राय सेरनांगौ आरो बुस्थुआ ओरै सेरदो ओमफ्राय प्रसेसा र' नै बेखौ लादो नों ओरै खालामबाय दा आखायाव ओरै बै फान्थावाव फुनबानो जाबाय आरो ना फान्थावाव ओरै फुङाव फुनदो मोनासियाव फुनदो ओमफ्राय इयाव लिरनाय दंखायो बेफ्रावनो आरोना नै बियो लिरनाय दंखाजोबो नै बियो बारा मोजां लिराखै लिरनाया ओमफ्राय जिखुनु डिसक्रिपसनाव हो नोङो आं दा माबा माबि बुंना खोन्थागोन ओमफ्राय नों डिसक्रिपसनाव होबानो जाबाय आरो ना आচ্ছা अर्डार खालामनो हागोन बेनिफ्राय फ्लिपकार्ट एमाजनावबो मोनो गोसो बायदि ओमफ्राय गावसोरनि मेन्सर कम्पानिनि मोनसे वेबसाइट दंखायो बिनिफ्राय बायोबा एसे नोंनि दायो आं बुंलांसै एसे माबा खम माबायाव होगोन आरो ना आচ্ছা खमाव मोनगोन माने ओमफ्राय बेयाव आयुर्वेदिक आरो ना गोबांनो रोदा रुदुजों बानायनाय जेरावहाय मा होनो दालसिनिफोर होनाय दङ बेयाव ओमफ्राय माने अनेक केपासिटिबो दं आरो अनेक जेरावहाय बै बाजारफ्राव मस्ला मस्लि फानलाबाया आयुर्वेदिक मस्ला मस्लि जेनेबा ओंख्रि दैफ्राव देनाया बैयो दंफां बिगुर मा बिगुर होलाबायोना बेफोरखौबो बासिखौबो होनाय आरो ना आচ্ছা होमबालाय आं बेखौ माने आंनि माबाखौ लिंकखौहाय बेयाव होबा माने बैसोर आंनि फेमिलिफ्रा माने डाउनलड खालामनानै माबा डाउनलड नङा माने बायनो हागोन आচ্ছা अर्डार खालामनो हागोन आচ্ছা बै गोजौथारनि बे माबा थागोन ना बियो गावसिनि मेन्सर कम्पानिनि आरो ना ओमफ्राय गाहायनिया फ्लिपकार्ट एमाजनाव मोनगोन बायबानो जाबाय एन्टारटेनमेन्ट फेमिलि आंनि एन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर नोंथांमोना ग्रलंवेलखौहाय आंनि बे लिंकआव हाबनानै अर्डार खालामबानो जाबाय लावलांला जागोनबोलै बिनिफ्राय सन्दन बारायसै बेनो आरोना रायजोफोर थ' नैबेनो आरोना रायजोफोर बेहायनो दङ नै सिगाङावहाय फार्स्टआव आश'गान्दा ओमफ्राय शिलाजित ओमफ्राय कासार ओमफ्राय जयपाल ना मा ओमफ्राय मा जाखो बे सिंग्रोपाल वेल ओमफ्य बुथे ना मा जाखोथाय बुथे हाइड्र'थलब्लेलाम ना मा ओमफ्राय ग्रिंगार वेल विन्टार ग्रिन वेल लं वेल माने बेफोरनो जोब आरोना गासिबो गथायखिनि माने मिला मिसा बावनो जमा जोब आरोना रायजोफोर मा दाउ सावनाय जाखोब्रा लजिं थाग्रा गथ' मा दाउनाय सावनाय जाखो बेलाय जाम्बा सिथार बायदि खामथाबला होला जोब्बाय गोदाव सोरावनो फांफुंफ्रानो बारा गथ'फ्रा
एन्जरा आं मोनजायाबाथ' जागोन बाबु अबावहाय थफसिमलायनानै मेन साखि होग्राया सोर आंसो जागोन र' बेनो दा आइखौ मोनदों ना मोनाखैथाय थैजोबदां बे एन्जर सावनाय जादों फाग्ला थै गोथां मोनजालायनायनो फाग्ला ओमफ्राय नों जानाय होनबाथाय सिथ्रि लानानै फुगारबावगोन बियो एकदम बिराद फाग्ला ओमफ्राय जोंना नैबे एवग्राया दं जाहैबाय जोंना माहाजोन फुरा एवगोन बियो एकदमबारे मल मल एवगोन गोबाव जाबायमोनलै हाग्रानि दाउ जायैया दिनैसो लागायलायबाय बेखौबो माखौ गालाला जाखो नोंहालाय दे हो लौजों थांलाबाय बैसो लेट हामा जाखोब्रा हाबाब सनाफोरखौनो गारला हरनो नागिरखो ना माखो बोर जाखो आमाय मा बालन्दा साइस थफसि हमलाबायनानै थाखो नोंलाय मारै जानो सनायालाय हाबाब खय हाजारनि बाजे बे सनाया ओरैनो बुंनो थाङोबा एक्सुवेलि केजुवेलि खुला खुलि बुंलाय माहाजोना नोंनो खय हाजारनि दाना होआ बेसेबांनि 35 बवा 35,000 आरो माहाजोन थारमाने नों गोदो बिदिनो बाजैनो गोसथोनायाव बायना होनाय जाबाय आरोना बेखौहाय मोजां मोनलायनाय होननाय माखौ बेफोरसोब्रा अनलायनाया नङा माने बेफोरनो आरोना मोनसे अनलायनाया बोरै जाखोब्रा माय दखानबो नुला नामा आं मा जालानोसो गोसो जालाजोब्बायलै आं जाग्रा बुस्थुफ्रानो गैया ओमफ्राय दा आंनि खाथियाव सासे बिराद मोजां मानसि दं आरोना मानसिखौ बोरैबा एंगेलजों नायबा आंजों एखेबो नुयो ओमफ्राय बोरैबा एंगेलजों नायबा अरजों खामफ्रामनाय बायदिबो नुयो आरोना रायजोफोर स' मानसियाहाय नैबेनो आरोना नैबेनो मा नामलाय ना आंनि नामा मामोनलाय लागाव एसे होथेनाङा आखाइखौ होथेनाङा ओरैनो हर ओरै फै नाहर दे मा नाम होनदोंमोनलाय आंना लागाव मा नाम होनो बेना लागाव बमाइगाव लागाव माने बे आंनि नामखौहाय लागावसो होनो रायजोफोर थै लागाव जाहैदों आंनि नामा लागाव एम्बु लागाव आंनि नामा लागाव नोंखौ जियानोसो हाबा हरनांसिगोनलै मा होनदों बाजै थिपखायनि सेंग्राफ्रा आंखौ जा लिंहरदों नोंसिनि गामिनि सेंग्राफ्रा आरोना ए मा गामि होनदोंमोनलाय नोंसिना थिपखाय मैनागुरि सेंग्राफ्रा आंखौ लिंहरदों आरोना थांगासिनो आरो इन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर बै बिलोआव दाउ हमनानै जानो होलांगासिनो दं आङो समफोरैहाय इसोर नायलाय मा बिगिनि मोनलाबायखो बे आं रायलायनायाव माखौ बिगिनि मोनलाबायो माने आंखौ लागावसो होनो आरोना बियो नोंनालाय मा नाम खोमा खिफ्रा नायलायाखै दाम नय खिसो दंखायोदां दुगैलाय हा माथो मानसिया बोरैबा अंखि अंला मोनामजोबखो आयै मा होननाय जाखो बेलाय मोजाङै माथो सिंनि गां गोलायानो खाराखै जाखो बेलाय हाथायजों बुंखिजों आइखेन नोगोद साइज खदालसो नुयो माथो नोंखौ बोरैबा एंगेलजों नायबा आं थैसै आं गैला मोजां फुदे माथो दाउब'नि गोदोनायानो गुवाखै ए मा साइसनिलै बेलाय नाफा फुल गानलायलायबावनाय नायलाय मानसिया ओमफ्राय खहायाथ' लाजाखै आइखेन महाभारत बेफोरलाय फैजोबखोब्रा सिमा देखायनायजों बालथांलाय गोदाव सोरावनो आयै माबा खुलुमलाबायबाय दुगैयाखै जाखो मानसियालाय 2 3 खहाया आयै 20 केजि आलु सेवनाय जाबायना नोंहाबो मिनिफालायबाय सिंग्रा देरनायानो दाबो जाया आरो बे माबानि सेक होनायालाय लजिं थाग्रा गथ' नालाय गोदाव सोरावनो माला मोनजानांगौ जाखो सासेनाबो दाउबो सावनायाबो दाबो जाया आच्छा गोलोमद्राया गोलोमाखै जाखोना बिस्लाय आयै हरै मावजा जाजोबा गैलालै गैला सिखा हमग्राखौ नायब्ला नों लागाय दाहार गोनां एकदम बोरमा हान्थि दानग्रा आखाय सिखाया सच्चि फाग्लाखौ नायलाय बेरा हरा नुखायो आइखौ बोरैबा सिंजां हंलां लिंनां फाग्ला दे माला मोनजानांगौ जाखो सोर सिनाया मोजां सिनायालाय इन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर आरि फंबाय बियो बयलार दाउला गोबोरखि मोखां होनो फाग्ला जानाय होनबाथाय देन्जार स्मार्ट गोदानायफ्रावबो एक्सपार्टआनो आजां गाजां जाय बेखौ बिजामादै मोनलांगोन सयथि सप्ता दाउथु बेदर मोनजाबाय थागोन जानला बेदर जायालै लकेलसो जायो जों दाउथु बोरै लागाव जों खालि लकेल जायो आरोना रायजोफोर नै दासो गोदाहांदों ओमफ्राय ओरै सावनाय खावनाय रेडि जागासिनो फाग्ला
फबसि खुलायनाय सावनाय गोदाव सोरावनो माला मोनाव जाखो बेलाय ए सावनानै लागायजोब नोंसोर सावाबाय जों सावनो नोंसोरनो बेनो आरो ना एन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर माने जास्ट मोनसे एन्टारटेनमेन्टनि थाखाय बानायब्रबनाय आरो ना गामिनि हाल साल गामियाव दंफैयो नालाय एसे स्राय अर सायलायलाय गोजां बोथोरनि आरो ना लजिं थाग्रा गथ'फोर नायलाय फाग्ला सेक होनानै माला मोनोसो जागासिनो आख्रमन